खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों जोंहा नाम लिस्ट ओंखारना फैबाय दे नोंथांमोना सोर दायो न' मोननो थांगासिनो दङ आसामनिया नोंथांमोननि नामा दायो ओंखारना फैबाय दा बिनिखायनो बे भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंनि नामा लिस्टआव दंना गैया जायफोरनि नामा लिस्टआव दङ नोंथांमोनाल'सो सरकार न'खौ मोनगोन नालाय दा बिनिखायनो जेनेबा नोंथाङाबो न'नि थाखाय एप्लाइ खालामदोंमोनबा नाथायबा दायो नोङो मिथिया जेनेबा नोंथाङा दायो न'खौ मोननो हागोन ना हाया दा बेखौ नोंथांमोना अनलाइन चेक खालामनानै दायो नोंथांमोना नायनो हाबाय दै नोंथांनि नामा जुदि लिस्टआव दङबा नोंथाङा माने सरकारि न'खौ दायो मोनखासिगोन आरो जोंनि बे आसामनिया बावैसोनि गेजेरावनो फैसाखौ सोगासिनो दङ बारा गोबाव सम गैला बे सप्तानि गेजेरावनो नोंथांमोना न' लुनो थाखाय फैसा मोननो थांगासिनो दङ जायफोर नोंथांमोननि नामा लिस्टआव दङबा दा बिनिखायनो बे भिडिअखौल' जोबजासिम नायदो आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरनोसै नोंथांमोना माब्रै नोंथांनि नामा लिस्टआव दंना गैया बेखौ अनलाइन बोरै चेक खालामना नायनो हायो मबाइलजोंनो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों भिडिअखौल' जोबजासिम नायलां आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासैनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय दे नोंथांमोनाथ' गोबां मानसियानो भिडिअखौथ' नायो नाथायबा 50%निबो बारा सुबुंफ्रानो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आरो ओरैनो नायो नाथायबा नोंथांमोना गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दा बेनिखायनो गुरै खावलायनाय जादों अननानै चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लालाय होननानै जाहाथे नोंथांमोनाबो बेबादिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो नोंथांमोना नोंनि नामा बे सरकारि न'नि लिस्टआव गैगोना गैया नोङो सरकारि न'खौ मोननो थांगोन ना थाङा बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना PMAYGनि अफिसियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन दे नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा भिडिअनि डिसक्रिपसनावल' नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आं बेखौ जुम खालामना खोन्थाहरनो सानो नैबे नोंथांमोना मोनसे अपसन नुदों जानांगौ आवाज सफ्ट होननाय दा बे आवाज सफ्टआव नोंथांमोना दायो थुना होनांगोन दै आं दायो जेनेबा बेहाय थुनानै होबाय दै आवाज सफ्टआव आं दायो थुबाय दा बिनिफ्राय आवाज सफ्टआव थुखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय माखासे अपसन मोननो हागोन बिनि गेजेराव नोंथांमोना नैबे रिपर्ट मोनसे अपसन नुदोंना नोंथांमोना बे रिपर्ट अपसनाव थुना होनांगोन दै आं दायो बेहाय रिपर्ट अपसनाव दायो बेहाय थुनानै होबाय दै दा बे रिपर्ट अपसनाव थुखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायथाराव फैबानो जाबाय गोबां रोखोमनि बे अपसन नोंथांमोना नुनो मोनगोन गाहायथाराव फैदो बिनिफ्राय नैबे नोंथांमोना लास्टआव मोनसे अपसनखौ नुबाय जानांगौ नै ससियेल अडिट रिपर्ट्स होननाय नोंथांमोना नैबे नायनो हागोन नै बेनिफिसियारि डिटेल्स फर भेरिफिकेसन नोंथांमोना बेहाय थुनानै होबानो जाबाय आं दायो बेहाय बेनिफिसियारि डिटेल्स फर भेरिफिकेसन आं दायो बेहाय थुनानै होबाय दै दा बेवहाय थुनानै होखांनायनि उनाव नोंथांमोना दायो गावबागावनि रायजो जोंनि रायजोआ मा जोंनि आसाम जोंहा आसामाथ' स्टेट नालाय आसामा जोंहा रायजो दा बेनिखायनो नोंथांमोना बेहाय दायो आसामखौ सेलेक्ट खालामदो दा बिनिफ्राय आसामखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव दायो नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौबो सेलेक्ट खालामनांगोन आरो बिनिफ्राय बोसोरखौबो सेलेक्ट खालामनांगोन दा नोंथांमोना नुबाय जानांगौ नै आं आसामखौ सेलेक्ट खालामबाय दा बे आसामखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव गाहायाव आरोबाव सेलेक्ट नुदों जानांगौ बेहाय आं दायो थुनानै होबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना दायो गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो जेरै बाक्साबा नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ बाक्सा सेलेक्ट खालामदो बरपेटाबा बरपेटा बिश्वनाथबा बिश्वनाथ चिरांबा चिरां दरं डिस्ट्रिक्टबा दरं डिस्ट्रिक्ट दा बेनि अनगायैबो नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय जुदि नोंथांनि डिस्ट्रिक्टआ क'क्राझारबा क'क्राझारखौ सेलेक्ट खालामदो दायो जेनेबा आं एग्जाम्पल महरै उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ आं दायो खोन्थाहरनो सानदों दा आं बेहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आं दायो थुनानै होबाय दा बिनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थुखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना माखासे सेलेक्ट खालामबावनांगौ दै बे सार्भारा एसे जोंहा डाउन जायो बारा स्पिडै खामानि मावा बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना नुबाय जानांगौ नै आं दायो डिस्ट्रिक्टखौ उदालगुरिखौ सेलेक्ट खालामबाय दा बिनिफ्राय आरोबाव जोंहा गाहायाव मोनसे सेलेक्ट अपसन दंबावो दा बिनिफ्राय दायो नोंथांमोना गावबागावनि बे माबाखौ सेलेक्ट खालामदो मा होनो बेखौ पान्चायत ना मा होनो बेहाय पान्चायत बेबादिथ' देखायाखै नाथायबा नोंथांनि बे मा होनो बेखौ मा होननांगोन बेखौ गाव पन्चायतआनो जा बेखौ नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय आरो दा बेहाय जोंहा सोलायजोब्बाय नाथायबा नोंथांमोना मिथिखागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना जेनेबा सोरबाफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङबा उदालगुरि डिस्ट्रिक्टखौथ' सेलेक्ट खालामबाय दा बिनि उनाव नोंथांनि बे मा बुङोथाय बेखौ बेहाय गोबां रोखोमनि नामफोर दङ आरो जेरै उदालगुरि रौता बेबायदि दंजोबो दा बे ब्लक लेभेल ना मामोन बेखौ आं दा बुंनो हाया दै नाथायबा जुदि नोंथांमोना सोरबाफोर बेंसिमारि एरियायाव गोलैयोबा नोंथांमोननि सोरनाबा ब्लकआ सिगाङाव सोरनाबा बेंसिमारि मोनबा नोंथांमोना बे बिसिमारिखौ सेलेक्ट खालामदों आरो दा आं बेहाय बिसिमारिखौ जेनेबा आं एग्जाम्पल महरै नोंथांमोननिसिम बेहाय सेलेक्ट खालामना खोन्थाहरनोसै दा बे बिसिमारिखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबावनांगौ दंबावोसो दा बिनिखायनो नोंथांमोना दायो मिथिना लानो नांसिगोन आरो नोंथांनि BCDC-खौथ' बे खोथा बुंलाङो एसे उनाव BCDC-नि खोथाया फैगोन दायो जोंहा BCDC लेभेलनि मोनसे सिगां थायोना बेखौ मा होनो ब्लक लेभेल बेबादि जाहैदों आरो बे ब्लकखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना जेनेबा गासिबो मिथिखागोन उदालगुरि जेनेबा जायफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नोंथांमोना मा एरियायाव गोलैयो बेखौ नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि लोगो लोगो नोंथांमोना मिथिगोन आरो जायफोर नोंथांमोना क'क्राझारबाबो नोंथांमोनाबो मिथिगोन जेनेबा क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि साब डिस्ट्रिक्ट एबा ब्लकआ मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हाखागोनखा गोरलैखासो नोंथांमोना बेखौ गासिबो रोंखाजोबगोन
दा बेनिफ्राय जेरै एग्जाम्पल महरै दायो बिसिमारिखौ सेलेक्ट खालामना होबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिखौ दा बेनिफ्राय आरोबाव सेलेक्टआव थुदो दा बे सेलेक्टआव थुनायनि उनाव एबारावसो जोंहा बिसिडिसिनि नामा फैदों जेरै नैबे नुजाफैदों आरो मोननै नुजाफैबाय दा बेवहाय आं एग्जाम्पल महरै मोनसेखौ आं दायो बेहाय थुनानै होबाय आरो दा बेवहाय थुना होनायनि उनाव जेनेबा आं दायो बिसिडिसिखौ सेलेक्ट खालामबाय नालाय दा बिसिडिसिनि उनाव आरोबाव नोंथांमोना एबाराव बोसोरखौ सेलेक्ट खालामनांगोन दायो जोंहा मा सिजन सोलिगासिनो दङ 2024-25 दायो जोंहा सिजन सोलिगासिनो दङ दै दा बे 2024-25 खौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोननि नामा देग्लाय बोसोरनि थाखाय लिस्टआव नामा गैया गैया नोंथांमोना न'खौ मोननो थांगोन ना थाङा देग्लाय बोसोराव अब्लासो नोंथांमोना बेखौ मिथिनो हागोन दै दानिया नोंथांमोना नुबाय जानांगौ नै गाहायथाराव सेलेक्ट मोनसे नुदों नै आं बे सेलेक्टआव थुबाय दा बेनिफ्राय गाहायाव फैदो नैबेहाय नुबाय जानांगौ नै 2024-25 दायो बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना एबाराव मिथिनो हासिगोन नोंथाङा देग्लाय बोसोराव एबा नोंथांमोना दा बावैसोनो सरकार न'नि फैसाखौ मोननो थांगोन ना थाङा न'खौ लुनो थाखाय बेखौ नोंथांमोना मिथिनो हासिगोन आरो बिनि अनगायैबो आरो गाहायाव मोनसे सेलेक्ट खालामनांगौ दंबावोसो नै इयारखौ सेलेक्ट खालामबाय आरो गाहायाव सेलेक्ट खालामनाय मोनसे अपसन दंबावोसो एबाराव माने स्किमनि नामखौ सेलेक्ट खालामनांगौ आरो मायावबासो थुफ्लांलायलांबाय आङो नोंथांमोना नायनो हागोन नैबे सेलेक्टआव आं दायो थुबाय दा बेनिफ्राय नोंथांमोननि स्किमनि नामा मा जोंहा बे सरकारनि न'खौ मा स्किमनि जोहै होयो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बे स्किमनि जोहैसो होयो नालाय दा बेखौ नोंथांमोना नैबे फार्स्टनिखौनो सेलेक्ट खालामदो आरो नैबे फार्स्ट नुदोंना नोंथांमोना बेहाय दायो सेलेक्ट खालामदो आं दायो बेहाय थुनानै होबाय दै दा बेहाय थुना होनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना मोनसे खामानि मावबावनांगोन बेनो जाहैबाय केपसा कड नोंथांमोना साबमिट खालामनांगोन दा गाहायथाराव फैदो गासिबो साबमिटआथ' जाजोब्बाय दानिया नैबेखौ नोंथांमोना लिरना होनांगोन दा एन्सार इज नैबे 14+80 बेसेबां जायो बेखौ नोंथांमोना दायो बेहाय लिरना होनांगोन 14+80 जोंहा बेहाय 94 जायो दा बेनिखायनो आं बेहाय दायो टाइप केपसायाव 94 आं दायो बेहाय लिरनानै होबाय दै 94 होखांनायनि उनाव गासिबखौथ' आं बेहाय फिलआप खालामजोब्बाय नालाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ दाजाबनानै बेसेबां जादों सोरनाबा दानख'बो जानो हागौ दानख'बा दानख'दो दाजाब दङबा बेहाय दाजाबानो जाबाय जेरै दाजाबा जोंहा 94 जायो नालाय दा बेनिखायनो 94 होबाय दा बेनिफ्राय नैबे साबमिट नुदों जानांगौ नोंथांमोना बे साबमिटआव थुना होबानो नोंथाङा मिथिनो हासिगोन नोंथांमोननि बे बिसिडिसिआव नोंथांमोना सोर सोर न' मोननो थांगासिनो दं बेखौ मिथिनो हासिगोन आरो नोंथाङाबो नोंनि नामा लिस्टआव गैगोन ना गैया बेखौ नोंथांमोना चेक खालामना नायनो हासिगोन आरो जुदि नोंनि नामा बेहाय फैबाय होनबाथाय आरो नोंथाङा सिन्था खालामनो नांला आरो बे न'खौ नोंथाङा मोनखासिगोन 100% मोनखासिगोन बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनसिगोन आरो दा बेवहाय नोंथांमोना नुबाय जानांगौ नै फुरा नामा फैजोब्बाय बिनिफ्राय सेंसननि डेटखौबो नोंथांमोना नुगोन जेबो सिन्था खालामनाङा नोंथांमोना माला नोंथाङा न'खौ मोननायनि थाखाय सेंसन जाखो फैसायाथ' हाबथ'खायाखै र' गभर्नमेन्टआ सोथ'खायाखै बेखौथ' नंगौ बाथ्राया नाथायबा नोंनि नामा सेंसन जाखाबाय नालाय नोंथाङा माने न'खौ मोनखासिगोन आरो 100% बेयो जाखासिगोन दा बेवहाय गोबां नै नाम लिस्टआ ओंखारफैजोब्बाय नोंथांमोना नै इयारखौबो नुदों जानांगौ नै 2024-25 दा बिनिफ्राय फैदो जोंहा सेंसननि बागै माला सेंसन जानायमोन नोंथांमोना नायनो हागोन नै डेट होनाय दङ नै नोंथांमोना नायनो हागोन नै सेंसना माला जाखो नै मानसिफोरना नै बारा गोबाव जायाखै सेंसन डेटखौ नायनो हागोन नै 10 थारिख सेप्तेम्बरनि 10 थारिख बारा गोबावानो जायाखै नै दिनै जोंहा मा जाखो 17-18 दा 17 जाबाय दिनै दा बेहाय नायदो नोंथांमोना नै सप्तासेल'सो जानानै थांदों नै सेंसन जाखाजोब्बाय नोंथांमोना न'खौ मोनखासिगोन आरो दा बिनिखायनो बेबादि नोंथांमोना नायफैदो नै सेंसन डेटआ फुरा फैजोब्बाय नै सोरनाबा नै दाख्लैबावै 14 थारिखआवसो सेंसन जादों नै फैसाया नोंथांमोना नायनो हागोन नै 1,30,000 नोंथांमोनाथ' मिथिखागौ न'खौ लुनो थाखाय नोंथांमोना 1,30,000 गासै फैसा मोननो हायो बायदिसिना रेसन कार्ड बायदिसिनाखौथ' बेहाय लायाखै जायखिजाया न'खौ लुनो थाखाय नोंथांमोना 1,30,000 नोंथांमोना मोननो हायो नाथायबा बिथांमोना दासिमबो फैसाखौ मोनजेनाखै दै नोंथांमोनाथ' मिथिखागौ सरकारा सोआखै नालाय बेनिखायनो बेहाय इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना मोनथ'नो हायाखै गिबियाव नोंथांमोना 32,000 बेसेबांबा मोनो दै दा बे फैसाखौ नोंथांमोना गिबियाव मोनगोरोबा बेहाय फार्स्ट इनस्टलमेन्ट बेबायदि लिरनाय थागोन नाथायबा दायो जोंहा गभर्नमेन्टआनो फैसाखौ सोखायाखै नालाय दा बेवहाय रावबो बिनिखायनो बिथांमोना रावबो मोनाखै आरो नाथायबा बिथांमोना सेंसन जाजोबखाबाय ना मा बेहाय फैखाजोब्बाय आरो दा बिनिखायनो नोंथांमोना बेबादिनो चेक खालामना नायफैखादो जाहाथे मिथिनो हायो नोंथाङा सरकारि न'खौ मोननो दायो थांगोन ना थाङाखै नोंथाङाथ' एप्लाइ खालामदों जानांगौ नाथायबा नोंनि नामा बेहाय फैगोन ना फैयाखै बेखौसो नोंथाङा चेक खालामना नायनांसिगोन आरो जुदि बेहाय नोंनि नामा फैबाय होनबाथाय आरो सिन्था गैला आरो नोंथाङा माने न'खौ मोनखासिगोन बे जाहैबाय आरो बाथ्राया दा बिनिफ्राय नामफोरखौ एसे मोजाङै नोंथांमोना नायफैजोबनो हागोन नै गोबां मानसिफोरनि नाम दं बेहाय नोंथांमोना गासिबो गामिनि एबा बिसिडिसि लेभेलाव सोर मानसिफ्रा न' मोननो थांगासिनो दं बेखौ नोंथांमोना फुरा बेवहाय नायफैजोबनो हायो बेहाय जेबो बादा गैया दा बेनिखायनो नोंथांमोना बेहाय नायफैबानो मिथिनो हागोन आरो नोंथांमोननि गामियाव सोर मानसिफ्रा न' मोननो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना फुरा बेहाय नायफैजोबनो हागोन सोरनि न'आ सेंसन जाखो बेखौ नोंथांमोना नायफैजोबनो हागोन बेहाय फुरा डिटेल्सै होनाय दङ दै दा नोंथांमोना एबाराव गासिबो बेबादिनो नायफैनो हासिगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना गासिबो सोर दायो न' मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन नाथायबा नामखौ नोंथाङा
सेंसन जागोन ना जायाखै जेनेबा नोंथां न' मोनगोन ना मोना बेखौ सेंसन जागोन ना जायाखै बेखौ नायफैनो थाखाय नोंथांमोना बे लिस्टखौ नायफैनाया जोबोद गोनांथार मानो होनोबा बे लिस्टआव नोंनि नामा गैयाबाथ' आरो न'खौ नोङो मोनथ'खाया बेयो आरो बाथ्राया दा बेनिखायनो बे लिस्टखौ नोंथांमोना गासिबो नायनाया जोबोद मोजां नोंथांनि नामा जुदि बेहाय सेंसन जाबासो नोंथाङा एबाराव एबा दा बावैसोनो सरकारि न'खौ मोननो थांगासिनो दङ बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ दायो नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामदो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो बे सरकारि न'खौ सोर मोननो थांगासिनो दङ दा बावैसोनि गेजेरावनो बेखौ गासिबो मानसिफ्रा नायनानै लानो हायो गासिबो गावबागावनो चेक खालामना लानो हायो आंथ' नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरखाबायानोसै आरो बेखिनियावनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर माखौबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आं रिप्लाइ होनो नाजागोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनो दाबावदे आंथ' बिराद मोजां भिडिअ लाबोबाय थायो बेबायदिनो नाथायबा नोंथांमोना गोबाङानो दाबो साफा सानै माने 50% बारा मानसियानो दंबावो आरो साबस्क्राइब खालामनाया चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदिनो भिडिअ मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों